खुलुमबाय। गिबियावनो गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गेदेरफोरनो खुलुमनाय, उन्दैफोरनो अननाय सिबिनाय बावहरग्रोनाय थाबाय। खन्थाइ बिबार हानजाया अनलाइन खन्थाइ आवरायनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव खन्थाइ आवरायनो आंबो सिगांबोबाय। आंनि मुङा सुबिराम बर', जिल्ला बाक्सा, गामि बरगाव, लासो बरमाज्रा। खन्थाइनि मुं हागोन ना आफा। हागोन ना आफा, नोंनि रुखु रुखु गाबनाय मोदैखौ अरायनि नङाब्लाबो दान्दिसेनि बागै होबथानो, गावनि मोदैखौ गोलोमदै खालामनानै थै-थां खामानियाव मुखुब जानानै नाजादोंमोन फिसाफोरखौ लेखा फरा फोरोंनानै गोरों-गोरा खालामनानै बे बादायलायनाय जुगाव सिनायथि होनो। सैमा अमा बायदि सोलथाब-फोलथाब खामानि मावना गावनि उदै थाइसेखौ रानजानायनिब्लाबो फिसाफोरनो नांगौमानि रां आरो गाननाय-जोमनाय। दुब्लि बारियाव अखा मिथिया सान्दुं मिथिया अंखा थाम्फै अरजानानै समजों लोगोसे जुजिनानै मावदोंमोन फिसाफोरनि इयुननि समखौ थिनानै। गावनि मोखांखौ जाबोरबारियाव दोनखुमानानै नागिरोमोन फिसाफोरनि एडमिसन लानायनि रां। नाथाय नों बिफानि नाजानाया गासैबो फैमाल। आफा, नों दागाब नोंनि फिसाफोरनि थाखाय। सानसे नङा सानसे नोंनि बे मोदैया सनानि मोदै जागोन। आफा, आंबो नोंनिनो थामथि फिसाज्ला। समखौ थिनानै जुजिदोंमोन नोंनि बोसोनखौ। नोंनि बोसोनखौ लानानै खारबाय आं समजों लोगोसे उन उन। गोजोन्थों।